हेल' लोगोफोर, आं दिनै नोंसोरजों नुजाथिफैलायबाय। आंनि आदा बाजै चेनेलाव नोंसोरखौ बरायनानै लाग्रोबाय। आं दिनै गोदान भिडिअ लानानै फैदों। अन्नानै आंनि भिडिअखौ नायजोब लोगोफोर। मामिया दै बारलांबाय। जि गिसि गानखानानै फैदों। आं मामि मोसौ लायनायाव फैफादों लोगोफोर। बेखौनो दसे भिडिअ खालामनो होननानै खालामबाय। नै दहाय फैलायदों दै, बैथिं बांसिन लोमथारबाय। दहाय एसे गिदिरमोन आरो लोगोफोर, रानबाय बैयाव एसे गिदिर, नैबिथिं बाराखौनो राना। अन्नानै लाइक हो लोगोफोर, साबस्क्राइब खालाम, कमेन्ट खालाम। अखा फ्रि फ्रि हाबाय, बारासो हासिगोन नामाथाय अखायानो। सानसेबो थाला, बारखौनो थाला अखायानो, रोजाबावसो अखाया। लाबोबाय मोसौखौ। अखायाबो गुसुथार, सिनायला मबाइलाव। बेजों बारबोयो। मोसौ लांफैनायाबो खस्थ'थार लोगोफोर, अखा हाबाथाय। दाखालि बिदि गैयामोन। नै बिथिं थाबायग्रा दंमोन, गैला, खोबसिन जाजोब्बाय, गुगालाजोबबावबायसो नै बिथिंनो। लामाखौ थाथ'दोंमोन आंहा। अखाया रोजाबावसो ने? हा, नै खोथियाया गोजौ गाहायसो जाबाय खोथियायानो। अखा हाबाय लोगोफोर। अखा हानानै खारबोनांदों लोगोफोर। मामिया मोसौ थोसौ खाखांजोबबावबायसो। नै दख'ना गानस्लायखांबाय, साहा फुदुंबावबायसो मामिया। फुदुंसै। बिदिब्ला आं दसे लेखा फरायसै लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। बाय बाय।